everyone, खुलुमबाय आंनि फर्स्ट ब्लगावहाय नोंसोर बयखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय दा आङो आइ मोननो साहा हैनो नागिरदों माइ हानायावहाय अन्नानै बयबो नायलांबाय थादो सानैयाबो साहा हैफागोन नानि ओमफ्राय आजाया गाइखेर फुदुंसै दहायनो फुदुंनो लाखादोंमोन आङो दा बेखौ साहा फुदुंसै आंनि चेनेल नागिरदों बिसोरो मोनबाय मोनबाय Saha, मेथाइ, cup, गय ओमफ्राय दै नांगौना नाङाथाय अब्लाबो लाना थांसै फन हरदोंमोन आङो फनानो फन रिसिभरसो नायलांबाय थादो बिदिब्ला बोरो मारै जाखो ओंखारथ'य मारै जाखो अबे औ बेखौमोन आर्मिफोरनि बिसोर रोंबाथाय डिस्टार्ब दा लांफागाननायसो दङ आङो थाङा थाङा गुमा मोनाखै बाथोन जानांगौथाय बेसेबांथो दं बेयाव गुमा गोथाव 70 बेसेबां दं गुमा गोथाव जोंना फेमिलिया माइ हादों होनदोबाल मिथिबाय मा होनदो ओंखाम गोरलै जानो फै गाइस मोनहोन मिथिबाय ओंखाम गोरलैखौलाय मारै मोननांगौ जोंहालाय सिख्ला दाबो आनैहा नै बे आबैया दाबो जाखाङाखै आं दानो जाखाङा दा दै हरलायदो नै बैसिम हाबाय माइया जोंखौ ओमफ्राय जेबो माबाया सिखारबाय नै आफिङाव फैना होबाय माबाया सिखारबाय नै नानिया जोंना माइ हादों लागौ दे आयु नस्त हामासो नामा